Pabitra ओमफ्राय पबित्रनि गोसोथोनाया सोर? Sonjana. सन्जनाखौ गोसोथोयो पबित्रआ? ओमफ्राय नोंलाय? दे खोन्थादो दे सन्जनाया पबित्रआ सन्जनाखौ गोसोथोयो ओमफ्राय आरो सोर मा नाम? Ada Onsulia Dimalu. अनसुलिया दैमालुखौ गोसोथोयो ओमफ्राय आरो सोर? आरो Ada गोसोखां Unita ada Zaiklungan. गोसोथोलायो अनितादो जायख्लंनो गोसोथोलायो ओमफ्राय आरो Ada apa supaya माबा जोब्बाय दे नोंनिखौ बुंदो दे नोंनिया मा नाममोन नामखौल' बुं ada gutomnya maba. गोथोमनिया Sonani. सनालि ओमफ्राय नोंखौलाय सोर गोसोथोयो दे बुं बुंना मा गामिखौल' बुं दे बुं दे ओनसोलानिया सनालि नै ओनसोलानिया गोसोथोनाया नै सनालि